क्रोधासुर को मारने के लिए लिया रूप लंबोदर का। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय। तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन खनसे सुपार डेन्सार चैप्टार 5 नि माखासे आपडेट लानानै फैलायबाय। तो फैबाय थानाय नेक्स्ट सानडे आरो सैटरडेनि जे चैप्टार 5 नि जे सुपार डेन्सार जे एपिसोड दङ, बेवहाय अपसारा बर'आ सोरजों पारफरमेन्स खालामगोन बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना नुगासिनो दङ सुपार डेन्सार चैप्टार 5 जे सनी टीवी एंटरटेनमेंट टेलिभिजनाव लाइव पारफरमेंस जे कम्पिटिशनाव सोलिबाय थादों सुपार डेन्सारनि लाइव पारफरमेंसआ। तो बेवहाय अपसारा बर' सिस्टारा गोबां माने टप सिगां मासिखौ आवग्रिनानै दासिमबो माने गासैजोंबो मिथिजानाय माने फेमास जानानै दङ बिथांनि पारफरमेंस खालामनायफोरा। तो अपसारा बर'नि नेक्स्ट वेकआव जे पारफरमेंस जानो गोनां फैबाय थानाय जे सप्ता शनिबार आरो रबिबारनि गेजेराव जे जानो गोनां एपिसोड पारफरमेंस बियो नेक्स्ट वेकआव अपसारा बर'आ प्राकृतिक आरो अपसारा बर'नि गेजेराव मोनसे जोबोद मोजां पारफरमेंस जागोन। आरो प्राकृतिकआ जाहैबाय बार्डकारनि सुपार गुरु, अपसारा बर'आ प्राकृतिकजों सुपार डेन्सार चैप्टार 5 आव पारफरमेंस खालामनो थांगासिनो दङ नेक्स्ट वेकआव। तो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय, अपसारा बर'आ नेक्स्ट वेकआव माबायदि पारफरमेंस खालामगोन। क्रोधासुर को मारने के लिए लिया रूप लंबोदर का। विकट रूप धारण किया और अंत हुआ कामासुर का। एक ऐतिहासिक युद्ध में मवासुर को मारने के लिए लिया उन्होंने विघ्नराज का रूप। थारैनो नोंथांमोना नुबाय फैबाय थानाय जे नेक्स्ट वेकआव बा फैबाय थानाय सप्तायाव अपसारा बर'आ प्राकृतिकजों जे पारफरमेंस खालामगोन बे जोबोद धामाका आरो जोबोद इन्टारेस्टिं पारफरमेंस जागोन आरो एपिसोड जागोन। बेवहाय नोंथांमोना सनी एंटरटेनमेंट टेलिभिजन आरो नङाब्ला सनी लाइभआव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। आरो अपसारा बर'खौ फैबाय थानाय समाव फाइनाल राउन्डसिम तो दा टप 5 सोलिबाय थादों, बे टप 5 निफ्राय टप 3 आवबो जायगा मोननो हानायनि नोंथांमोना अपसारा बर'खौ सापर्ट होबाय था। तो गासैबो समाव आं नोंथांमोना अपसारा बर'नि आपडेटखौ होबाय थानो नाजागोन। तो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, अपसारा बर'नि थाखाय नोंथांमोना बयबो सापर्ट जा। फैबाय थानाय समाव अपसारा बर'खौ जोंनि बर'नि फिसानिफ्राय सुपार डेन्सार चैप्टार 5 आव सुपार स्टार डेन्सार विनार खालामनो थाखाय जों बयबो साखाफारा जानो थाखाय बयबो रेडि जादों। तो लोगोफोर बेनोसै आपडेटआ, नोंथांमोना नेक्स्ट वेकआव एक्साइटेड जादों। फैबाय थानाय जे सप्तायाव अपसारा बर'नि पारफरमेंसखौ नोंथांमोना नायदो।